যিমান কেটাৰ লিডাৰ জেলত আছে চবেই ওলাব লাগে। দুনিয়াত পৃথিৱীত মই কোনো এনেকুৱা চুক্তি দেখা নাই। যিমান কেটাৰ লিডাৰ জেলত আছে চবেই ওলাব লাগে। जोंबो नारा नाथा नाजागासिनो दङ। जों लुबैयो मांगोराम रन्जन दैमारि बिथाङा उदां अख्राङाव फैथों। बिथांनि जे सिमां, बिथांनि जे साननाय हनाय, हारि दानायनि बाथ्राफोराबो दिनै मोगथाङाव महर मोननांगौ, बेखौ जों अरायसम हास्थायो। যিমান কেটাৰ লিডাৰ জেলত আছে চবেই ওলাব লাগে। টিকাৰীসকলে লিডাৰসকলে জেলত থাকিব লাগে, সেইটো কি চুক্তি? जी सिमांखौ एनडिपिआ नुदोंमोन, जी सिमांखौ एबसुआ नुदोंमोन, जी सिमांखौ बिएलटिआ नुदोंमोन सोमावसारनाय समाव बेखौ मोगथां महर होनो थाखाय जों मोनफ्रोमबो बिथिंखौ सानै सानै खामानि मावदों। जोंनि सबसे गिबिसिन थांखियानो जाबाय बिटिआर गोरोबथाया जेरैखि जाया इमप्लिमेन्ट जानांगौ। सानजा जोंहा सिमाया अरनांगौ, गामिया हाबनांगौ, सनितपुराव दिनै फरेस्ट ओनसोलाव हानि मोनथायखौ मोननांगौ। बे खामानिफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे जोङो मावफुंनो हादों। दिनैनि समाव नुदों जे सानजाहा गामिया हाबहांबाय, नाथाय सोरबा बुङो गामिया गाबोननो हाबजोबनांगौ, दिनैनो हाबजोबनांगौ। नाथाय रायजो राजा नोंथांमोनाबो मिथिगौ अरुणाचल दाजानाया 30 बोसोर 40 बोसोर बारबाय, दिनैसिमबो अरुणाचलनि सीमाया दाबो थिग जायाखै। मेघालय दाजानाया 40 बा 40 बोसोरसो जाबाय, दिनैबो मेघालय आसामनि सीमाया थिग जायाखै। दा नंखायनो जों सम होनांगोन, जोंनो नांगोन। बे हालामा जोंनिनो। मोनसे समाव बान राजाया बेवहाय रायजो खुंदोंमोन आरो जों मिथिगौ बान राजाया जोंनिनो राजामोन। आरो बे हिसाबै बे सारा हालामाव जोंहा बे हालामखौ मोननो हानायनि जुक्ति दङ। बिनि थाखायनो जोङो मेलेमजों जोंहा जि समाव माने जि बोलैजों नांनानै थांबाय, जि समाव हनिनांगौ जुजिबाय, नैबे समाव मेलेमजों खामानि मावनायनि सम। नंखायनो दिनै आङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बाख्नायगोन। दिनै एनडिपिआ सिलाय लानानै हाबायाव गैला, बिथांमोना दिनै मोनसे गोरोबथा खालामनानै गावनि खामानिखौ फोजोबथ'नानै दिनै न'आव फैबाय आरो राजखान्थि भाबे सामाजिक भाबे खामानि मावनो दायित्व लाबाय। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो जोबनाय आफाद नङा, बर' थुनलाइ आफादा माब्लाबाबो जोबनाय आफाद नङा। बे माहारिनि मानसिफोरखौ लानानै जोंनि आल्टिमेट गलाव सहैयागौमानि बे लामा हान्थिलांबाय थानांगोन। आरो दिनै बिथांमोना आगोलनिफ्राय आरो गोख्रोंसिनै भारत सरकारजों सावरायनाय, नांगौ समाव बिथांमोनखौ नारसिननाय, जोंनि एकर्डनि दफा मोनफ्रोमबो इमप्लिमेन्ट जानाय, बिनि सायाव बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। मैया बिथांमोना जि सावरायदों भारतनि हम सेक्रेटारिजों, आसामनि चिफ सेक्रेटारि गासैबो अफिसारफोरजों, बियो जोबोद मोनसे मोजां फिथाइ थायगोन होननानै आङो मिजिंथिदों। दिनै जोंनि आखायाव जि खामानि दङ केस उइथड्र खालामनाय, जि केसफ्रा हाइनियास क्राइम नङामोन बेखौ उइथड्र खालामनाय जाबाय। माखासे इसेल' केस दंबावो, बेवहाय जोंहा एनडिपिनि माखासे दैदेनगिरिफोर दानसोरां बिथांमोना मोनसे गिदिर टीम जानानै बिथांमोना हर सान खामानि मावगासिनो दङ। दा ओंखायनो सोरबा वारेन्ट मालाबा केसनि बायदिसिना मिथिस्लाबैयाव सोरनियावबा नटिस फैयो, बेखौ लानानै ससियेल मिडियायाव गोबां खोथा बुङो। बियो जाखागोन, मानोना एनडिपिनि बै समाव माखासे एफआइआर होनो हानाय, केसआ सोरनिया जादों सोरनिया जायाखै, बै थासारियानो मोनसे बोरैबा थासारिमोन। नाथाय बियो दिनै अर्गेनाइज जाबोगासिनो दङ। जिखिनि हाइनेस क्राइम दङ बिनि गेजेरावबो केसनि नेचारखौ नायनानै माखासे केसखौ फोजोबनो थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों रायलायनाय जादों। बिनिफ्राय बयनिख्रुइ देरसिन केस जाय एनआइएनि केस दङ, दिनै बिथांमोना सुप्रिम कर्टआव दिनै केसखौ आपिल खालामदों। नाथाय बेवहाय जोङो थोंजोङै मदद होगासिनो दङ। दा मानगोनां रायजोफोर सोरबा साननो हानाय जे बुंदोंबो माखासेया जेलाव, माखासेया सरकार सालायदों, बे बोरै जानो हागौ होननानै। बै समाव जि समाव एकर्ड जादों बिनि समावनो माखासे कनभिक्सना फैखाबायमोन। जेरावनोखि जुडिसियेरि आरो एक्जिकिउटिभ बे मोननैनि गेजेराव बबेनि रला मा बेखौ बयबो मिथिगौ। दा ओंखायनो दिनै बेखौ जेरैखि जाया फोजोबनो थाखाय जोंबो नारा नाथा नाजागासिनो दङ। जों लुबैयो, दा ओंखायनो जोंनि सरकाराबो बे केसखौ फोजोबनो थाखाय जों प्रायरिटियाव लानानै भारत सरकार, आसाम सरकारजों जों सावरायगासिनो दङ आरो जोङो नारसिनलांबाय थागोन। जायफ्रा दिनै भुटाननि जेलाव दङ बिथांमोनजोंबो सावरायबाय थानाय जादों। आरो आं मैया खौरां मोनदों जे भुटाननि जेलाव थानायफोरखौ भुटान सरकारा माखासे कनसिडार खालामगासिनो दङ आरो बिथांमोनखौबो जोङो थाबैनो लाफिनो हागोन होननानै आङो मिजिंथिदों।
बारा गोबावनि बाथ्रा नङा जायफ्रा दिनै रिहेबिलिटेसनाव एसे बाखि दंबावो 670 होननानै खोनादों बे 670आ अलरेडि फैसाया बिथांमोननिया सेंसन जाखाबाय थांनाय मासावनो आरो खम समनि गेजेरावनो बियो जोबसिगोन मुंख्लंफोरनि बेलायाव जोंनि लिस्ट बानायनाया माखासे गोनो गोथो जादों मानोना बै समाव सोरबा बुथार जादों एफआईआर होनो हायाखै पस्टमर्टेम खालामनो हायाखै बै गासैखौबो लानानै माखासे गोनो गोथो जादों नाथाय लासैनो बेबो मोनसे अर्गेनाइज फर्माव फैगासिनो दङ अथेन्टिकेट जागासिनो दङ दा ओंखायनो रायजोफोर बे खामानिया जोबगोन मोनसे समाव जोङो एकर्डनि बायदियै माखासे फसंथान गायसननायनि हाबाफारिखौ मावगासिनो दङ जोंनि सिमांमोन जोंहा आईएएस अफिसार नांगौ डाक्टार इन्जिनियार नांगौ आरो दिनै नोंथांमोना नुबाय जे जोङो बोसोरफ्रोमबो 50 फरायसाखौ मेडिकेलाव 50 फरायसाखौ इन्जिनियारिंआव 50 फरायसाखौ यूपीएससी आरो 50 फरायसाखौ जोङो एसीएस नि थाखाय जोङो एपीएससी नि थाखाय सरकारि खरस जों प्रिपेयार खालामगासिनो दङ आं नुनानै गोजोननाय मोनदों देग्लाय बोसोरसेयाव जोंनि सुपार 50 ल' नङा सारा हिसाब खालामनानै फरायसा आफादा बरनदों 50निख्रुइ बांसिन फरायसाफ्रा खेबसेयावनो नीट पास खालामनानै देग्लाय मेडिकेल एडमिशन मोननो थांगासिनो दङ खेबसेयावनो 50 सासे सानै नङा आरो जोंनि सुपार 50 निफ्राय 48 जन आउट अफ 50 48 जना नीट पास खालामदों इन्जिनियारिंआव थांनाय खेबसेयावबो 50नि गेजेराव 34 देग्लाय बोसोरावबो 50नि गेजेराव 44 साया 44 साया दिनै जेडब्लिउ बिथांमोना माखासेया क्लियार खालामदों आरो माखासेया इन्जिनियारिं कलेजनि एनआईटी फोरनि थाखाय क्वालिफाइड खालामदों दिनै जोंनि गेजेराव स्पर्ट्सआव जोङो गोबां दावगालांबाय गामि ओनसोलनि न' बां लुनायनिफ्राय लानानै लाइभलिहुड मिशननिफ्राय लानानै गोबां खामानिफोरखौ जों आखायाव होदों जाहाथे जोङो जौगालांनो हायो दिनै एनडिबिनि जायफ्रा साख्रि बाख्रि मोननाय नङा बिथांमोननो फिन रोदोमखां मोनसे बिथांखि लानानै माखासे कोअपारेटिभ ससाइटि दानाय बायदिसिना हाबाफारिफोरखौ जोङो मावदों आरो अलरेडि जोंनि सरकारनिफ्राय 3 करोड़ होनाय जाबाय आरो 2 करोड़ रां होबावनानै जोंनि एनडिबिल' नङा माखासे लाइमोनफ्राबो लोगो जानानै कोअपारेटिभ ससाइटि दानानै जाहाथे रांखान्थियाव जौगालांनो हायो बे बिथिंखौ नोजोर होनाय जादों बिटिआर गोरोबथा बायदियैनो गंजि फरायसालिया प्रभिन्सियलाइज जाबाय आरो माखासे कलेजा आरो माखासे कलेज स्कुलफोरखौ प्रभिन्सियलाइज खालामनो थांगासिनो दङ उदालगुरियाव बेसेबा गिदिर मोनसे स्पर्ट्स एकाडेमि जानो थांगासिनो दङ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा दिनैनि समाव जोंनि जिल्लाया मोनबा जाबाय गामि सोसनजोबनायनि उनाव आरो बे जिल्लाया हयथ' गासै 6 जागोन बेखौ जोङो मिजिंथिनानै खामानि मावगासिनो दङ दा ओंखायनो गोनो गोथो जानांगौ गैया हारिया जेरैबायदि मोनसे गोथों लामाजों फैदों बे गोथों लामाजोंनो थांगोन नाथाय दिनैनि समाव सोरबा आन्दायनाय बायदि गुबुनाव गाब्रहैनो नागिरदों जि हारिया इसेबां थगाय जाबोबाय मोनसे समाव सोबख' जाबोबाय बायदिसिना गिदिर नाफ्रा उन्दै नाखौ मन'नो नागिरनाय बायदि थासारिफोरखौ नुबोबाय दिनै साफा सानै मानसिफ्रा हारिनि सेक्रिफाइस हारिनि माखासे बै समनि जि खास्रि बिस्रि थासारि बेखौ थाबैनो बावनानै गावनि आरामनि थाखाय गावनि मोजांनि थाखाय गुबुन लामाजों थांनो नागिरनायखौ नुनो मोनदों दा ओंखायनो रायजोफोर दिनैबो जोंनि मावनांगौ खामानिया जोबाखै जों बयबो मावगासिनो दङ आरो बेखौ मावलांबाय थानांगोन जोंनि फरायसालिफोर लामा सामा जोंनि न'खरफ्रा रांखान्थि जौगानाय हारिमुनि बिथिङाव जौगानाय बे गुबुन बिथिंफोरखौ जोङो नोजोर होनानै खामानि मावगासिनो दङ दिनै जोंनि हारिमुवा गोमालांनो नागिरनायखौ लानानै सोरबा गियो बेखौ नोजोर बोनानै जोंनि सरकारनिफ्राय 2 कोटि रां गारनानै जोङो जोंनि गासै 13 जोंनि दखना आर'नाइ बायदिसिनाफोरखौ जीआई टेगिं खालामनाय जाबाय आरो भारत हादराव दा दखना होननानै सोरबा नायगिरोबा गुगोलाव बेखौ नुगोन जे बे बर' माहारिनि सेरजा होननानै सोरबा नायोबा बेखौ नुगोन जे बियो बर' माहारिनि सिफुं होननानै सोरबा नायगिरोबा नुगोन बियो बर' माहारिनि दा जोंनि हारिखौ इन्टारनेशनेल लेभेलाव लांनो थाखाय माखासे खामानि जागासिनो दङ दा बे बिथिङाव आं गोलाव सम बुंनो सानाखिसै आं बयखौबो साबायखर बावदों काजियामाटी ओनसोलाव मुंख्लं सान फालिनायखौ आङो जोबोद मोजां मोनदों बे ओनसोलनि रायजो राजाफोरा जथेस्थ सेक्रिफाइस दङ बै समाव जोबोद खस्थ' मोननांदों पुलिस मिलिटारिजोंबो खस्थ' मोननांदों गुबुन हारिजों दाङाबाजियावबो खस्थ' मोननांदों नाथाय दिनै बे थासारिया जोब्बाय मोनसे मोजां थासारि फैबाय दा बे थासारिखौ लानानै जोंनि आद्रा थानाय खामानिफोरखौ जोङो बयबो मावनो थाखाय जानजि खाफ्रादो रायजोफोर